हेलौ लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आं चैनल नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायहरबाय नै दिनै मा जादों आं नोंसिनो खोन्थानो नागिरदों आरोना मेकआप लगायदों आङो नै बे फारसेथिंजाय समायना मेकआप लगायदों आरोना आङो नोंसिनो खोन्थानि आङो मेकआप लगायनायखौ नै मेकआप आरो बियो मेगननि बुनाय मडेल मेकआप आरोना बियो नै लोगोफोर नायलाय बेनि जाहोनानो जाबाय आंखौ सासे मानसिया लामायाव लोगो मोननानै सोङा हसिया दाय गैया हसिया आंखौ सौनानै गालांदों आरोना ओमफ्राय सौनानै गालांनायाव सौग्रोमोना बारा बुआखैमोन ओमफ्राय उनावहाय न'आव फैबाय न'आव फैनायावनो बांसिन बुलांबाय आरोना बुनानै नै ओमफ्रायो मेगननि अबस्थाया बिदि जाबाय आरोना लोगोफोर मा खालामनो बिराद सादों आरोना बिराद मानदों बिराद गाबनो ओंखारदों आं लोगोफोर ओंखायनो नोंसोरनो खोन्थाबाय आङो नै एसे हेफाजाब हरलाय आंखौ ओमफ्राय आंहा डाक्टारनाव थांनोबो फैसा गैया आरोना माबायदि अबस्था जानानै दङ माने सौख्लानानै हरबाय बे जाय मानसिया सौख्लानानै हरदों बे मानसिखौ आङो मिटिं लेंथारगोन आरोना गामियाव खोन्थाजोबगोन आङो मिटिं लेंनानैसो गारगोन आङो लोगोफोर ओरैनो गारा बेखौ ओरैनो नोंसोरो मा खालामगोन बिदि सौख्ला जाबा आंथ' बुलायफिननो हायासै आङो ओमफ्राय जेननानै फैनांबाय आरोना आङो ओमफ्राय फैबाय नालाय नै दा आङो थुर रागाजोंनो मिटिं लेंनोसै आङो दायो गामियावहाय मा बुंनो लोगोफोर बिदि खालामो सोरबा मानसिखौ एसे सिख्ला मानसिखौनो माबायदि नै बोरायमोन आरोना आंखौ सौग्राया बोराय माने हाबा जानाय आरो बोराय ख्रबथार नङा हाबा जानायमोन मिनिनोबो ओंखारदों आंखौ नायबानो जि मिनिनो ओंखारो आङो नै ओमफ्राय दुखुबो मोनो आरोना लोगोफोर नायलाय आंखौ बिराद मिनिनोबो ओंखारो आरोना नोंसोरबो नुनानै मिनिखागोन आं मिन्थिखायो आरोना आंनि भिडिअखौ माने जाय नायदों बिसोरो मिनिखागोन आरो आंखौ नुनानै नायलाय गावनो मिनिनो ओंखारदोंबा मालाया मानो मिनिया जानो नायलाय जुदि बेबायदिनो जानानै थाबाय थायोब्ला आं मा खालामगोन लोगोफोर नायलाय मेगना गल'नायमोनबा मा जागौमोन माने बिदि नायबाबो नै बेल' मेगनानो गेवो ओमफ्राय बे मेगना गेवा आरोना मिसिबदोंसो सानगोन मिसिबबाथ' ओरै जायोना मिसिबाखै आङो नै ओरै नायबाबो माने ओमफ्राय ओरै बिसिबासो नुयो आरोना ओमफ्राय माबा नुवा मोनलायो आरो नै मोले ओमफ्राय ओरै खालामनानैसो नायबाय थायो आं गेजेरनो नै नायलाय मिनिनाङा दै जाय मिनिदों जाजाबासो मिन्थिगोन आरोना मालाबा एखेबारे बिदि मिसिबनाय बायदिसो नुयो ओमफ्राय आं खिन्थु मिसिबाखै आरोना नै हारसिंनो बे मेगना बुबाय नालाय जोख्लोब जानानै थाखाबाय आरोना मा बुंनो आयु लाजिबाय आङो ओमफ्राय बेखौ नायबा बेलेग महरा ओमफ्रायो बेथिं नायबा बेलेग बियो सोर ओमफ्राय बियो सोर अनेक फाराग आरोना लोगोफोर नायलाय आयौ लासिंबा माने आयौ बिदिसो खालामो होनबा खालामबालाय गारनाय नङा आं बेखौ गारथारनाय नङा मा खालामनांगौ लोगोफोर खोन्थाहर आंखौ मेगनाव सौनाय मानसिखौ आं मा खालामनांगौ खोन्थाहर आंना जेबो दायबो गैयामोन आरोना ओमफ्रायो डाइरेक्ट फैनानै आंखौ दुस'बाय आं होसोफिनदोंमोन बुलायफिननो नागिरदोंमोन बुलायफिनदोंमोनबो ओमफ्राय बियो होबाय खारनानै आंखौ सोङा हसिया खोथा गैया बाथ्रा गैया सौनानै खारनाय आरोना लोगोफोर मा बुंनो लोगोफोर खोथाया बेबायदि नङा आरोना आङो नोंसोरखौ थगायदोंसो रावजोंबो सौजायाखै आङो रावजोंबो जेबो खालामाखै रावबो जेबो खालामाखै आरोना आङो खोन्थानि बियो बोरै जानाय बियो आङो स्कुलाव थांनो होननानै दुगैदोंमोन आरोना ओमफ्राय दुगैनानै फैनायाव आङो जि गाननायजों जाय जि गानदों बेजोंनो आङो मोखांखौ हुगारदोंमोन आरो ओमफ्राय मोखांखौ जि हाखु दाखु हुगारबाय आङो हाखु दाखु हुगारनानै ओमफ्राय ज्रेम मोनबाय ओमफ्राय ज्रेम मोननानै ओमफ्राय बोरैबा आङो जि हुफ्लेबाय आरोना बांद्राय हुफ्लेयाखै ओरै खामलाबायबाय ओमफ्राय खानायजों आङो बेखौ ओरै हुना लाबाय ओमफ्राय हुना लानानै दसे थाबा रोजा मोनबोबाय दरलायलायनो ओमफ्रायो नै बेफोरो बुजोब्बाय रोजा नै बेफोरो रोजा जाबोजोब्बाय माने ओरै खावसेयाल' आरोना ओमफ्राय बे खखाबा ओरै खखाब गंसे बुजोबदोंमोन आरोना दहाय ओमफ्राय बेफोरबो सब ओरै आगदा साइडथिंल' माने ओमफ्राय आगदा साइडथिंल' बिथिं जेबो गैया नै बिथिं जेबो गैया आरोना दाबो ओमफ्राय नै बिथिंजाय मिनिनो ओंखारदों आङो
मबाइलाव नुनानै माने आंखौनो नुबाय दङना ओमफ्राय मिनिनो ओंखारदों आरो आङो ओमफ्राय हुगारबाय ओमफ्राय दसे थाबाय बोरैबा इयो मेगनाहाय मा ख'यै ख'थे जाबाय आंना ख'यै ख'थे जाबाय ओमफ्राय आङो फटकबो साफायना लादों आङो होगोन र' नोंसोरनो देखायगोन ओमफ्राय बियो इमानबो बिदि बुवाखैमोन बियो एसे बुदोंमोन आरोना ओमफ्राय उनावहाय आं बोरैबा मोनजोब्बाय दसे थाबाय बिदिनो 10 मिनिटसोनि उनाव आरो बुबावबाय बुयै बुसिनबाय ओमफ्राय बुसिननानैनो ओमफ्राय मेगना बिदि अबस्था जाबाय आरोना ओमफ्राय नैबे खाफालाबो रोजा जा बुदोंमोन आरोना दा एसे खमायबाय बियो रावजोंबो सौजायाखै दै लोगोफोर आङो ओरैनोसो बुंदों मानो सौजानो आंलाय ना नंखाय जेबो दायानो गैया आंहा रावजोंबो बुजानांगौनि दा सोरबा बेखौनो बुजाखाथारदोंसो बे सानबागौनि बुजानायखौनो बिदिनो खोन्थाफिनबाय आरो होननानै ओमफ्रायो आङो आइनोबो खोन्थाहरबाय आरोना नै बिदि जाबाय आंना मेगना होननानै मानो ओमफ्राय डाक्टारनाव थांनो थिनदोंमोन आंखौ ओमफ्राय आं हारसिंनो डाक्टारनाव थांदिया नै बेनोसै आरोना आंना बे जानायनि खारना दुगैखांनानै बे गाननाय जिजों हुगारनायनिफ्रायनो जादों आरो ओमफ्राय हामदिया आङो माबा माबि मानगानायनिबो बेयाव मुलिबो फुननानै लादोंमोन ओमफ्राय सेमाखै आरोना दा हरसेनि उनाव मा जायो नायनोसै गाबोन फुङाव देखायगोन आं नोंथांमोननो सेमगोना सेमाबाथाय जुदि आङो डाक्टारनि सेराव थांनांसिगोन आरोना ओमफ्राय सेमोबासो थांनांनाय नंला सेमाबा थांसिगोनलै आरोना फैसा गरनैसो आंना मा जाबाय थायो आरो ओमफ्राय नै माबा मिसिबनाय बायदिसो नुयो आरोना नै गाबोन फुङाव देखायगोन आङो सेमा नोंथांमोननो दायो दोनथ'नोसै गाबोन फुङाव नुनो मोनगोन मर्निं लोगोफोर दिनै फुंजानि सम आरोना अबयसे आंना गुड मर्निं नङा बेड मर्निंसो आङो मैया नोंसोरनो देखायनो होननाया आंना हामाखै आरोना नै हामगोना हामा देखायफिनगोन आं नोंसोरनो गाबोन फुङाव दा हरसे थानानै होननानै ओमफ्राय हामाखै आरोना नै बिराद अबस्था गाज्रि नायजाया आङो देखायफिनबाय नोंसोरनो हामाखै दासो सिखारखादोंबो ओमफ्राय सिखारग्रोमोना आङो नोंसोरनो भिडिअ'आव देखायखाबायबो आरोना नोंसोरनो खोन्थाफिनगोन होननायखाय आङो खोन्थाफिनबाय हामगोना हामा नोंसोरनो गाबोन देखायफिनगोन आं होननायखाय देखायफिनबाय नोंसोरनो ओमफ्राय दा हामाखै आरोना लोगोफोर मा खालामनो डक्टरावसो थांनांसिगोन आं बेखौ नायजानो एसे मुलिफोर हरो खोमा नायनानै सानायाथ' साया मानसु सासु जायो आरोना बिदि इमानबो साया ओमफ्राय मेगन फिथाइ सिङाथ' जेबो जायाखै आरोना बे मेगन मोजाङा जेरै मोजां बिदिनो मोजां ओमफ्राय बे बिलाइयाल' बुनाय आरोना ओमफ्राय बेलेगफोरावबो बुनाय दंमोन ओमफ्राय बे मेगननियाल' हामदिया ओमफ्राय मेगनावखाय हामदिया खोमा ओमफ्रायो बे मेगना बुबाय नालाय मिसेब जाबाय मेगनखौनो नुवा मोनजोबो आरोना एकदम नै बिदि नायनानै थाबाबो मिसेबनायनो थायो आरो नुवा मोनजोबो मैयानिजोंनो सेम दं आरोना मेगना माबायदिनो आङो हामगोनसो सानदोंमोन हराव हामनानै थागोन सानदोंमोन आरोना आङो ओमफ्राय हरावबो हामनानै थादिया एकदमबारे हामबा हामगौ सानदोंमोन आं हामबा मोजां मोनगौमोन गोसोआ ओमफ्राय हामदिया आरो दा मा बेबस्था खालामनाय जायो आङो खालामनांसिगोन आरो बोरैबा मोनदों गोसोखौ मेगना हामिखाय मा खालामगोन मा मागोन मोनदों आरोना बे मेगना फिथाइया बुबाय नालाय बे मोजाङै नायनो हाला नालाय माने जेसेबां नुनांगौ खिनि बेखौ स्रां नुवा मोनदों आरोना आङो लोगोफोर बे मेगन खानिफोरा मोज्लेद नुयोना बिसोरबो बिदिनो नुयो खोमा बिदि सानलायलायदों आरोना आङो गोसोआव मैयाबो बेखौ ओरै फिसा खालामनानै नायलायबाय आङो ओमफ्राय मेगन खानिफोरा बिदिनो नुयो खोमा माने नुहां थायोना खानिद्रायबो नङा माने मेगन नुद्रायै बेबायदिफोर थायोना बिसोरो बिदि नुयो खोमा बिदि सानलायलायबाय आरोना ओमफ्राय दायो आङो बिराद बोरैबा मोनदोंलै गोसोखौ गाज्रि मोनदों आं बोरैबा गाबनोबो ओंखारसोदों आङो मानो बिदि जाफ्लांखो होननानै थ' मैया फुंनि समावनो जानाय आरोना नोंसोरनो माने इ खानायखौ मानो बिदि लाखो आङो नोंसोरो ओरै देखायबाय थाबा मिनिनो ओंखारगोन ना दाबो मिनिखागोनानो आंनो मिनिनो ओंखारो माने गावनि मेगनखौ गावनो मिनिनो ओंखारो माने ना आरो मालाया मानो मिनिनो ओंखारा जानो मैयाबो आङो बिदिनो भिडिअ लाबाय थानायाव नुबाय थानानै माने गावखौनो जा मिनिफ्लांदों आरो आङो ना बिदिनो दुखु मोननांगौखौनो माने मिनिफ्लांबायसो थादों आरो आङो भिडिअ लानानै बिदि भिडिअ लानानै नायनानै बुङोबा माने नुयोना डाइरेक्ट ओंखायनो मिनिफ्लांबाय थादों आरो ओमफ्राय मालाया मानो मिनिया जानो मिनिखागोन नोंसोरबो आंखौ नुनानै बिथिं मा अबस्था ओमफ्राय बिथिं देखायोब्ला माबायदि ओमफ्राय बिथिं देखायोब्ला नै माबायदि नायदोनो बोरैबा मोनसे नुवासो मोनजोबो
गिदिर खालामनासो नायदों आरो ना आंनो गिदिर खालामना नायबासो बिदि बिदिनि माबायदि नुदों आंखौ माबा मानसि जाग्राथां माथांसो नुबाय रावनिबो मेगना बिदि जायालै आयु थाद आं बोरैबा मोनबाय बिराद गाज्रि मोनदों आं गोसोखौ हामासै नै आं नोंसिनि देखायनो होनना बुंना लानायखाय देखायफिनबाय आरो ना लोगोफोर सानाबो ओंखारहांबाय ओइ नै सिथ्लायाव लामायाव नांहांबाय लोगोफोर सिथ्ला लामा सिबनांसिगोन आङो दा जेबो मावाखै आरो ना सिखारखादोंल' नालाय दासो सान ओंखारहांदों आरो लोगोफोर आङो भिडिअखौ दोनथ'नोसै दायो बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन आरो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलाव अननानै प्लिज साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम अननानै प्लिज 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 बाय बाय दै दोनथ'बाय आङो भिडिअखौ